खारुपेटिया आबाद बिफाननि एडिअ ज्योति रेखा दासखौ 15,000 रां घुस लानायनि अजदजों पुलिसा हमदों। आबादारिनो माइ फाननायनि थाखाय फोरमानलाइ होनायनि मुङै रांखौ लादोंमोन। कामरुपनि ददरा पुलिसनि सिग्रोमनाय हाबाफारि लानायाव गोबां बिबांनि सना बोखांनो हादों। सनानि बेसेना खमैबो 1 कौटिसो जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। लोगोसे पुलिसा बे जाथायनि लोब्बाजों नवाब आली आहमेद आरो आब्दुस सुबुरुद्दिन मुंनि सानै सुबुंखौ हमनो हायो। आसाम आरो मिजोरामनि गेजेराव सिमा जेंना सोमजिनायनि उनाव मिजोराम फारसे थांनाय लामाखौ होबथानायनि जाउनाव मिजोरामाव जाग्रा आदारनि आंखाल नुजाथिदों। आंखालखौ सुफुंनो थाखाय मिजोराम सरकारा कलकाता सिलचर उरां गाथोननिफ्राय जाग्रा आदारफोरखौ उरां जाहाजजों जगायदों। आफगानिस्ताननि काबुलाव हादोरनि रैखाथि मन्थ्रि आरो माखासे आयेन आफादनि दैदेनगिरिफोरखौ थांखिनानै उदखारि हानजाया बमा बेफ्रुहोनाय जाथायाव 3 सुबुंफोरा जखम जादों। उत्तर प्रदेशनि सीतापुराव सासे आयुर्वेदिक देहा फाहामगिरिखौ बुथारनाय जाथायखौ लानानै कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धीआ उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। हादोरनि रांखान्थियारि आंखालखौ सुफुंनो पाकिस्तानाव इस्लामाबादाव थानाय गाहाय मन्थ्रि इमरान खाननि मावख'आरि रेसिडेन्सखौ भारायाव होनो थांखि लादों। अलिम्पिकआव गिबि खेबनि थाखाय बाहागो लानाय लाभलिना बर' गाहाया ब्रन्ज मेडेलजोंनो गोजोननांबाय। दिनै जालांनाय सेमि फाइनालाव बादायलायनायाव तुर्कीनि बुसानेस शुरमेनेलिनि आखायाव जेननांदों लाभलिना बर' गाहाया।